सनसफित नोङो बोरै हमजाखो नोङो मोनदोंना साला ओइ गोबोरखि सिरिथालै आंहा बोरैबा टेनसन जागासिनो आंखौ सिरि थानो खिन्थादो नोङो आं गोबोरखि दनसो मिन्थिबाय बावगारबाय नामा आंखौ मेहु गोबोरखि दन आइ लोगोफोर आं जाबाय गोबोरखि दन नोंथांमोना मा आंखौ बावलांजोब्बाय नामालै मेहु गोबोरखि दन गायदेरखौ खिबाव सुना होनायालाय आं गायदेरादि थैहाबना थादोंमोन जानो हागौ नोंथांमोना आंखौ बावलांजोब्बाय मानोना आं गोबाव सम नुजायाखैमोन नाथाय दिनैसो नुजाबाय निउ इयारनि आरोना हेपि निउ इयार लोगोफोर हेपि निउ इयार ओइ गोबोरखि मा पेक बखिबाय थादोंलै दाय खोनासंनो बाबाय आं ओइ गोबोरखि दन होनना बुं मिन्थिबाय आंहाबा मा टेनसन न'आव आइया लोमजाना दं फारसेथिंजाय बिनानावाबो खरि बिथिंजाय आंखौबो पुलिसा जेलाव जोबना दोनबाय दाबा न'आव मा जाना दं आं बेखौसो जोबोद सिन्थानो ओंखारदोंलै बिदि बुंनायखाय आंहाबो बिमा बुरिखौ दिनै गोसोखांबायलै माबा खालामना दं आंनि बिमा बुरिया थेवब्लाबो फिसालाखौ बियो दाखालागै जेलनिफ्राय दिहुननो हायाखै बिमाबाबो रागा जोंनो ओंखारोलै बेनिफ्राय ओंखारबा आं बिखौ डाइरेक्ट सोबायगोन दा हामगौ नामा बिमाखौ बुनो हा नोंनि बिमा बुरियालाय बोरै जेलनिफ्राय दिहुननो हानो उखिलथ' हमनो हायोमोन ना दा उखिल हमनो फैसा दङ नोंसानिया आखायाव फैसाबोथ' थानांबायना मानो फैसा गैया हाजिरा खामला मावबाय थायो माथो बेलाय खाला गावगायासो दोखो जागासिनो फिसालाखौ हले सानसेबो गोसोखाङाखैना फाफि बिमाया दिनै 3 बोसोर जाबाय बोरैदि सहायना दं आंसो मिन्थिगौ अला खेबसेल' गनो होलै आंखौ बे जेलनिफ्राय सासे नायगोन आं मालै गोबोरखि 3 बोसोर मानि जेलाव थानानैबो नोङो दाबो क्राइम मावनो सानबावो नामालै क्राइम ना बै सिख्लाफोरखौथ' आं गारखाया आंखौ साला आंखौ जेलाव दोनहरदोंना बिसोरो ओइ गोबोरखि आंथ' एबारनिफ्राय थैबाबो सिखाव खावला आखाइ दं आथिं दं खुगा दं मेगन दं खामानि मावना जागोनलै थेवब्लाबो सिखाव खावना जाला आं न'था सिखाव खावना जानायनि मजायानो बेलेगलै सनसफित आरोथ' सिख्लाफोरखौ एदावनायनि मजायानो बेलेग नोंनियाबा खालि आरो सिख्ला एदावनाय सिख्ला माबा खालामनाय दाय हामालै बेफोर हुदाफोरखौ नोङो गारदो मोजां जादो नोङो जेलनिफ्राय गनानै आरामसे आथिं दं आखाइ दं खामानि मावना जा बिमाखौबो एसे नाय दा नायसाबबाय आं फाग्ला मा इसिबां गाज्रि राव बाहायोलै दै गाज्रि रावखौथ' बाद हो सनसफित बे जेलनिफ्रायनो खेबसे गनो हो आंखौ सासे नायना लायाबा आंनि मुङाबो गोबोरखि नङा साला इसिबां दिनै सिख्लाफोरनि मोखां नुवाखै सिख्लाफोरखौ एदावनो मोनाखै मोजां गोथाव जानो मोनाखै आंसो मिन्थिगौ ओइ नोंनियाबा खालि सिख्ला एदावनाय माबा एदावनाय दै आङो सिखाव जानो हागौ नाथाय बेफोर खामानिखौ मावालै आं आयै एसे मोजां मोनबायना बिजि लानानै औ फिसा एसे मोजां मोनबाय र' मोननाया आयै हमनि थेवब्लाबो अबावबा गोलैगोन नोंनिया खर'आ गिदिंदोंना दे हम फिसा नोंबो मोजाङै थाबायदे आइ औ जागोन दे आइ गब्लि नों दाखौसो बेसेबा गोसोखांदोंलै आं बे सनसफित आदाया मानो बोरमा खावहैनांगौ आं जोबोद रागा जोंदोंलै आयै नुदों मिक्सारखौबो बियो हारसा मानसिनि गलांनानै मोननाय होननाया बिबारि आब'लानिसो औ फिसा नों दाखौ आं एसेबां गाज्रि सानाखैमोनलै मानो बियो बेफोरबायदि खामानि मावनांगौ देनाय आखाइ दं आथिं दं खामानि मावनानैथ' जानो हायोमोन ना मानो खावनानै दै सानबाथाय माथा गरमसो मोनलाय लाङोलै आंहाय आयै बारा सिन्था खालामबाय थानाङा नोङो मोजांबाबो गाज्रिबाबो गावनिनो फिसा गोसोखांफ्लांबाय थायोलै आइ दाबा नोंदाया माला गयो लोमजानाया मोजां जाबाथाय नायनो थांगोन र' खेबसे आयै दिनै बिबारि आब'मोना जोंहानो फैसा होलाङाबा मा जागौमोन देनाय नोंनि लोमजानाया मोजाङानो जानाय नङामोन खोना
नों दा बिजि लानो मोननायखायसो एसे मोजां मोनबाय। औ नंगौथ'र' आइ, आंनियाबो भिटामिनानो गैया जादोंनोहाय आइ, बेनिखायनो दुरबल खर' गिदिंबाय थायोनो। दा हागौबा डक्टरालाय लकेल दाउ जाबाय थानो होदों आरो बे गोथां मैगंफोरखौ जानो होदों, जिखि जाया भिटामिन गोनां बुस्थुफोरखौ जानो होदों र'। दा अबाव मोननो जानोसो होदों र'। आयै 200 दङ ना, बे 200निनो दाउ मासे बायना लाबोगोन दे नोंनि थाखाय। 100आवबा लकेल दाउ मोनगोन ना मोना मासे बायनो हागौमोन। ओरैनोबाबो मालाय दिनै मानसिफोरा खाना जासिदों निउ इयारनि, जोंहासो गैया। फारसेथिंजाय आदाखौ पुलिसा हमना लांदों आरो बिथिंजाय नोङो लोमजादों। फारसेथिंजाय आफाखौबो गोसोखांबाय थायो आदायै। औहाय, मानोबा एसेबां गाज्रि खाफाल लाना फैदों जोंफोरबो। थुदो आइ थांसै थु, न'आवबो रावबो गैया। दाउ मासे दङ, बेखौबो मालायनि सैमाया फैनानै जाफैगोन। औलै, बे सैमाफोराबो मा मोनो। दिनैबा हले आङो बै बैतालि सानैखौ नागिरनानै बाबा दिहुनथारगोन। बिसोरनि थाखाय आंनि जिउआ सान्थि गैया जादों। निउ इयारबाबो बरावबो पिकनिक जानो थाङाखै आं। अजानि मथेबाथ' सानजा खर'थिंजाय दं होनदों बिसोरखौ। सानजा खर'थिंजायनो दंथार दा बिसोर आंनिबा। आं नागिरना दिहुनथारगोन दिनै। आंनिबा अजानि बुंनाय बाथ्राया सैथोमार। अजानि गासैबो बाथ्रायानो नंखाय जाजोबा। अबावबा मिलायो, बिसोरनियाबो ओरैनो अजा जागाराखैथ' बिसोरो। बिसोरखौ जेब्लासिम आं नागिरना मोना अजानियाव नायै दिहुनथारगोन। बे सासे अजानिया जुदि मिलायाबा बै दाउखिफारायाव माथो देनजारथार अजा दंमोन, बिनियाव नायहैलायनोसै। ओमफ्राय दाउखिफारानि अजानिया जुदि मिलायाबा बै बालन्दाफारायाव थांलायनोसै। अजा नायै दिहुनथारगोन आं बिसोरखौ। रखर आंनि आइ सना बांबुलियाबा बोरै दङ, बिखौबा मोजाङै जोथोन लानो हादोंना हायाखै पापिफोरा लांबा लांनानै। मानसिफोरासो मालाय सल' दामै बयबो पिकनिक जानो थांदों मालायबा। सोरबाबा बगामाथि, सोरबाबा सकि, सोरबाबा दारागाव। आयौ आंहासो न'आवनो सेवना बालि नङा, रावबो थाङा नामा एबारै जोंफोर गामिनि सिख्लाफोरा पिकनिक जानो। माबा जोंफोर गामिनि सिख्लाफोरा पिकनिकखौनो जानो थांनो नागिरा। मालाय लापाथि मा हारसिं बखिबाय थादों नोंलाय? लोगोनि थौ, जोंनाबो सकियाव पिकनिक जानो थांनि। पिकनिक जानो? है थाङालै, बादों। बालि बोसोराव खेबसे पिकनिक जानो थांनायखौबो बायो। खामानि गैया दे नोंसोरजों। हा, नोंहा थांनो लुबैदोंबा थांनो हाया आरो। सोर बाजों थांनो आं, सोर बाजों? रावबोआनो थाङा माथो। नोंखौ लोगो हमबाय, नोंबो माथो थाङानो। एबार पिकनिक जानो थानो गोसो जायाखैलै आं लापाथि मानोबा। काम गैयालै नोंसोर, काम गैया। ओरैनोसो मानसि जाथारदों। इन्जय होनायखौनो मोनथिया नोंसोरो। हगारो, आंहा दखानाव पियास लायनो थांनो नागिरदों, पियासानो जोबना दं। सोरजों थांनांगौ जाखो आं दा पिकनिकआव? दहाय थांनो लुबैसोदोंमोन, माबा रावबो थाङा माबा। आयु, नाखौलाय नोङो माला लाबोखो? दानि थांनायाव जांगावलाखौ ना बोनाय नुदोंमोनलै आङो, ओमफ्राय थांनानै नायदोंमोन आं। ओमफ्रायथ' एसेबां गिदिर ना, बेनिखायनो मासे बायना लाबोबाय आं नुनानै। हामदों दे, ना गिदिर जाथाराखैमोन। ओमफ्राय तिलुआ अमा बेदर दाउ बेदर लायनो थांनाया मानो दाबो मोनफैयाखै? फैगोन खोनारो दसे उनाव। दिनै नासो जानो ना अमा बेदरसो जानो ना दाउ बेदरसो जानो? निउ इयार नालाय जाखानांगोन, हायाबाबो जागोन आरो नारसो। बे सिखाया मोजां नङा, मा सिखा लाबोदों नोङो? बै गंसेखौ लाबोनांगौ। आयौ मोजां। ओमफ्राय फैसांसार गुमैलाया मा जागोन दिनै? दंजोबोनो बिसाबो दिनै, नाबो बेदरबो। ओमफ्राय नेरसोन लालाय सोङाखै नोङो? नेरसोनखौ फन खालामथ'वाखै आं। नै बेदरा लाबोबाय, एवहैदो दानिया। र' नैबे नाखौ सायग्रोनि। आं अमा बेदरखौ एवगोन दे। जा जि एवनो एवबाय था, जिखिजाया आं मोनजाबानो जाबाय। बे दाउ बेदरा मोनबानो जानो जासिगोन र'। नाखौबो एवखांबाय, अमा बेदरखौबो एवखांबाय। दे दाबो मोनाखै बेदरा? जानोसैमोनलाय, मोदोमसोबाय। जासिगोन र'। दे माबार एवदो, जानो लुबैसोबाय। र' जासिगोन र'। नायाबो खम गोथाव जाखादों बे। औ, जानाय नायाखै मानो? दसे उनाव जासिगोन दे ज'नो। अबाव आरो जाग्रोनो, ज' जानो मोनबासो गोजोननाय मोनो आं। मोदोमसोबाय दाउ बेदराबो। औ मोदोमदोंथ' र', जानो मोनसिगोन र' दसे उनाव। बा पिकनिक जानो थांसोदो आब' मानसिफोरा सल' दामै। जोंबो थांनांगौमोनलै दारागावआव।
दारागावआव दालाय अबाव आरो उनाव थांसिगोन दे फैगौ बोसोराव एबारे न'आवनो जानोसै नामा पिकनिकखौ फैगौ बोसोराव थांमारगोन दे आब' जोंफोरनिया जागोन दे थांनो हागोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे आङो बानायनोथ' गोसो गैयामोन थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय एसेबाबो बानायबाय आरोना गुसुङैबाबो ओमफ्राय लाइक कमेन्ट हरबानो जाबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ बांसिनानो नायोल' ओमफ्राय लाइक कमेन्ट हरा आरोना कमेन्ट हराबाबो लाइकखौ हरनांगौ लोगोफोर जाय जायबा मोजां मोनो नायनानै जाय जायबा लाइक कमेन्ट हरो बिसोरखौ बुङाखै दे लोगोफोर हरिफोरखौसो बुंदों आङो निवानि नामाव थुना होदो लोगोफोर ना दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे ओमफ्राय लोगोफोर बयनिसिमबो हेपि निउ इयार